साजायग्रोसै गावखौनो लोगो दाउखौआबो गाबबाय सोरांबाय माने सोरांहांबायानो नै लोगोफोर दाउखौआबो गाबबाय दिनैनिफ्रायथ' बैसागुना नै सोरांबाय माने सोरांसि आन्द्रो आन्द्रो सम दायो नै लोगोफोर नाय दाउआ बिराद मोजां गाबगासिनो सानाबो ओंखारबोगोन बबेनिफ्रायनो लोगोफोर नै आंना देलायनायाबो रेडि लाखाजोब्बाय आङो देलायग्राखौ बेजों दायो सनाया आन्द्रो मोना समावनो माने फुं समावनो देलायसिगोन दिनैथ' माने दिनैनिफ्रायथ' बैसागु बोथोरा हाबजेनबाय दिनै 1 थारिख लोगोफोर बेखायनो आंबो बबेबा दाबसेयाव थांनो ओंखारदों आरो नै दायो आङो देलायग्राखौ बिदिनो रेडि देलायनानै लाग्रोनोसै साजायग्रोसै गावखौनो लोगोफोर आयो माथो आं देलायै मालाबानो सोरांबाय नै लोगोफोर आंबो देलायखांबाय सोरांबाय हनै माथो माबा रायदोंआ गोग्लैनानै थाजोब्बाय मन्दिराव थुनाया लोगोफोर नै ओमफ्राय आङो आलु फाजाजों ओंखाम जालांसै दिनै आलु फाजाजों ओंखाम एसे जानानै लानोसै गोजान लामायावसो थांगोन ना बेखायनो लोगोफोर दायो नै लोगोफोर थांनो ओंखारबाय आंहा जा मोजां देलायबायना आङो लोगोफोर माबायदि नुखो आंखौ हनै गारियाबो सफैबाय आंना न'निफ्राय ओंखारबोनानै गारियाव गाखोनानै माने फैबाय आरो जे जायगायाव थांनो नागिरदोंमोन बे जायगायाव फैबाय नै दायो लोगोफोर सौहैथ'वाखै ओमफ्राय नै दसे बेसेबांबा गोबावजों 3 घन्टा 4 घन्टानि उनाव सौफैबाय आरो जोङो जे जायगायाव फैदोंमोन ओमफ्राय बेबायदिनो एसे पार्कफोराव बेरायबाय ओमफ्राय एसे फट'बो खेबजाबाय आरो मेरला ओमफ्राय दायो ओंखाम जानानै आलासि जानानै जोङो थांफिनसिगोन ओमफ्राय नै नायदो ओरैबायदि अबस्था गाज्रि जाबाय ओरैनोथ' आङो गारिफोर गाखोबा गोबालाबाया बेबायदि देहाया आंना नस्थ' जाया आरोना लोगोफोर ओमफ्राय थेवबाबो बिराद सान्दुं गोसा ओरैबायदि गरम बेजों माने मेंबाय आरो देहाया माने बिराद मेंग्लिबाय मा जाबाबो जानायाथ' आं ओंखामखौ बिराद बुरजा जादों ओंखामखौबो थेवबाबो माने देहाया बिराद मेंबाय ओमफ्राय उन्दुबोबायसो आङो गारियाव ओमफ्राय सानाबो हनै हाबबाय लोगोफोर ओमफ्रायथ' मेंनाया जाखाला माला न'आव सौहैनानै दुगैहैनो मोनो सानगासिनो आङो ओमफ्राय लोगोफोर जोङो लामायाव तुरमुस फाननाय नुनानै गारिनिफ्राय ओंखारनानै तुरमुस जालांसै होननानै नै तुरमुस नायबाय जोगोनारखौ लादो ओइटा कि बुस्थु ओइटा वाव थाइबें दां
फोटो खेला आंखौ मोनसे ओहो थाइबो नङा आरो एटा কি बुस्थु बाबु बेसे प्लिज अननानै गोदै ना माबे गोदै लटास बिराद मेंबाय ओमफ्राय आङो लोगोफोर गारि गाखोनानै ओमफ्राय नै बेहाय खाथियाव तुरमुस फाननाय मोनदोंमोन ना तुरमुस जा गोदै Lugai kau tak lugai dah. Vlog balai dua. Ada sabung nak? Apa mah baju kuda dong le? Sini baju Ni baju gemuk-gemuk. Hasil lah mana hasil le? Ani kuda cilim balik. Cilim balik. Ni baju kuda cuma? এই যে একটা হ্যাঁ আর বড় বড় পিস করো কয়টা করমু Eh, keno kata mitare. তুই কি দে সারাও Roh. আমারটা আংনা 80 টাকা দে Biar 40 taka ne. Kembang Thaisi dengan dosra menbau na. Roh. Itu raku kawan. Itu raku. ओमफ्राय गिरगिया खिदर अबेजों थांखो मोनासै आं बे मोजां जागोन दादा इदि दुइटा मर इ दुइटा ता तुरमुस लाबाय ओमफ्राय तुरमुस Sari kisi. সব 20 টাকা কেজি लाबाय नै Termus लाबाय बैसागुनि बिराद मेंबायना बेखौ थान्दा दाहाय आङो बाल्थिंनि दैयाव सोमहैनानै गोथाव जानोसै नै termus terfaya लाबाय लोगोफोर ओमफ्राय गोथाव साहा लोंलांबावसै उफायबा आं भिडिअखौनो बानायनो गोसो गैलामोन थेवबाबो एसे बानायलाबायबाय एकदमबारे नायला जाला नायला अबस्थाया जेबो गैला अबस्था खाराब फैसे आङो